गगामुग NHPC आव मोनसे गिदिर जाब्रबथाय। खामानि मावग्रा सासे मावसाया हाजोनिफ्राय अन्थाइ गोग्लैसिनानै गोब्राब जोखोम जायो। मौसुमि बारनि गिबि बारनाय बारा नामुनि सुबुंथिनि दैमुनि बिथांखियाव गिख्रंथावै सौग्रावदों आरो बे गिख्रंथाव बार बारनायजों लोगोसे गोबां अखाबो हादों। बे गिख्रंथाव अखा आरो बार फैनायनि जाहोनाव बान्दोनि आगदा रुगुङाव हा गिसिखानाय जायो। लोगोसे बे गिख्रंथाव अखा बार फैनायनि जाहोनाव हाजोनिफ्राय अन्थाइ गोग्लैयो। बे हाजोनिफ्राय अन्थाइ गोग्लैनाया खामानि मावग्रा सासे मावसानियाव गोग्लैसिनो, जायनि जाहोनाव खामानि मावग्रा मावसाया गोब्राबै जोखोम जायो आरो बे मावसाखौ गोब्राब थासारियाव लखिमपुर मेडिकेल कलेज हस्पिटालाव दैथायहरनाय जादों होनना खौरां मोननाय जादों आरो जोखोम जानाय मावसानि न'खौ गगामुग मिगमां मदनपुरनि होनना मिथिनो मोननाय जादों। गोजोनथाव खौरां, नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेमोरियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां, MRM मेमोरियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेमोरियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेमोरियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। MRM मेमोरियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, OBS एन्ड गाइनो, कार्डियोलजी, जेनेरेल सार्जन, न्यूरोसार्जारी, एडभान्स लापारोस्कोपिक ENT सार्जारी डिपार्टमेन्ट, ऑप्थोमोलॉजिस्ट, सर्जिकल, गैस्ट्रोएन्टेरोलॉजिस्ट, न्यूरोसाइकेट्री, ऑन्को सार्जारी डिपार्टमेन्ट, डार्मेटोलॉजिस्ट, ऑर्थोपेडिक्स, रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर, इंटर फेसिलिटी यूनिट, फिजियोथेरापी, रेडियोलॉजिस्ट, हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट, यूरोलॉजिस्ट, इमरजेंसी डिपार्टमेंट, सिटी स्कैन, एक्स-रे, पैथोलॉजी डिपार्टमेंट, वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो MRM मेमोरियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854 081 948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।